लोगोफोर दिनै मोनसे बाथ्रा रायज्लायनो नागिरदों आङो बे बाथ्राया गोबां सिरियास जोंनि थाखाय आरो आंनि बे बाथ्रा बुंनायाव गोबाङानो आंजों एग्रि जानो हानाय नङा आरो माखासेयानो किन्तु आंदो एग्रि जागोन बे सियर बे आं मोनसे सिगांबो भिडिअ बानायखांबाय जोङो मोनसेया जाबाय ससियेल मिडियायाव बारा इनभल्भमेन्ट थानाङा जोंनि फरायसाफोरा आरो मोनसे बाथ्राया जाबाय कम्फर्ट जन ससियेल मिडियायाव इंगेज जानानै थानाया जोंनि थाखाय कम्फर्ट जन दा बे मोननैजों रिलेट खालामनानै आङो मोनसे टपिक दिनै नोंथांमोननिसिम लानानै फैदों नैबे भिडिअआव थ' जोङो भिडिअखौ जागायजेननोसै बाथ्राया जाहैबाय जोङो दानि बायदि मुगायाव ससियेल मिडियाया जोंनि थाखाय मोनसे बोर बायदिबो मोनसे साव बायदिबो बेखौ जोङो पजिटिभ नेगेटिभ एडभान्टेज आरो डिसएडभान्टेज मोननैयावबो नुनो मोनो ओरैबायदिबो नुदों जोङो ससियेल मिडियाया मानसिनि जिबनखौ बरबादबो खालामदों गोबां रोखोमनि बरबाद खालामदों जेरैबायदि नोङो गाज्रि गाज्रि कमेन्ट आरो गाज्रि गाज्रि एन्टि ससियेल एक्टिभिटि खालामनानै सोरबाया केस जादों सोरबाया जोबथेसालियाव थांनांदों आरो सोरबाया गोबां बिपदाव गोग्लैदों खैफोदाव गोग्लैदों आरो बेनि बादैबो ससियेल मिडियायाव इनभल्भमेन्ट थानानै बेसिकेलि जोंनि फरायसाफ्रा गोबां भेलुएबल टाइमखौ बरबाद खालामदों बियो सैथो गोबाङानो मानिनो मोनगोन मानोना बांसिन फरायसाफ्रानो हयथ' नैबे भिडिअखौ नायदों ससियेल मिडियाया जे जोंनि फरायसाफोरनि गोबां भेलुएबल खामानिखौ नस्थ' खालामदों बेखौ रावबो इगनर खालामनो हाया बेनिखायनो आंनि मोनसे रिक्वेस्टसो नैबे आरो आं जा बुंगोन बेयो 100% सैथो बेयो नङा बेयो आंनि साननायसो ओंखायनो आं रिक्वेस्ट खालामनो नागिरदों जोंनि फरायसाफोरखौ उन्दै उन्दै फरायसाफोरा जाहाथे ससियेल मिडियायाव बांसिन समखौ इंगेज खालामनानै खरस खालामा मानो होनबा फरायनाय समाव नोङो मबाइलजों इंगेज जानानै थायोब्ला नोंनि भेलुएबल टाइमा गोबां खरस जायो आरो नों जुदि जोंनियाव मोनसे मा एनभाइरनमेन्ट जादों मानसिफोरा इउटिउबार जानाय फेसबुकाव भिडिअ होनाय माने इन्स्टाग्रामाव रिल्स बानायनाय माबा बानायनाय माने ओरैबायदि जादों जोङो गिलु बालुसो बेयो जोंनि थाखाय मोनसे ओरैबायदि जादों जोंनि फरायसाफ्रा बांसिन टाइम जोङो ससियेल मिडियायावनो जोङो मुखुब थायो बा जोङो मबाइलजोंनो जोङो बांसिन टाइमाव जोङो मुखुब थानो नागिरनायखौ नुनो मोन्दों किन्तु इउटिउबनि सोमोन्दै बुंग्रोनि आङो इउटिउबाव ओरैबायदि मानसिफ्रा सिमां सुजुदों जोङो बैखौ नुनानै मानो होनबा इउटिउबार जानानै मानसिफ्रा लाख लाख रां खामायदों गिदिर गिदिर गारि दामि दामि गारि बायदों न' लुदों लाक्जारियास लाइफ सालायदों बेबो नंगौ आरो बयबो बेखौ खालामनो हायो इउटिउबा मोनसे अपेन प्लेटफर्म किन्तु जोङो बैसोर माखासेया गिदिर गिदिर न' लुदों गिदिर गिदिर गारि बायदों माबा माबि दामि दामि लाक्जारियास बुस्थु बायदों बैखौ नुनानै जोङो इउटिउबार जानो लुगैनाङा मानो होनबा इउटिउबा इमान लाख लाख मानसि दोङो सोर खैजोना इउटिउबा साक्सेसफुल जादों इउटिउबाराव माखासे मानसिया जायाखै खम बिबांनि मानसिफ्रा जादों बेनिखायनो इउटिउबार जानानै नोङो लाख लाख रां खामायनो थाखायबो नोंनि मोनसे एक्सट्रा आरो इउनिक क्वालिटि थानांगोन जायखौ नायनानै मोजां मोनो जोङो साफ्रोमबो इउटिउबार जानो हानायनि केपासिटि गैयाथ' बेनिखायनो जोङो बांसिन समखौ इउटिउबार जानानै माने जोंनि बिराद मोजां समखौ बेसिकेलि जायफोरा फरायफुहांबाय थानाय बै फरायफुहांबाय थानाय गथ'फ्रा इउटिउबार जानो होननानै सिमां सुजुनानै समफोरखौ बरबाद खालामाब्लासिनो फरायनाय खामानियाव बांसिन गोसो होनांगौ जोङो मानो होनबा इउटिउबार जानानै केरियार दानो साननाया एकदम माने बारा मिनिंफुल नङा बे मानोना इउटिउबा मोनसे एप्लिकेसन बियो बेसे दिनसिम जोरगोन बिनि खुनु उदिस गैया गाबोन समनिया थैनाबो होनो हानाय बियो बेनिखायनो इउटिउबनि थाखाय फेसबुकनि थाखाय इन्स्टाग्रामनि थाखाय जोङो बांद्राय सम होआब्लासिनो जोङो जोंनि गुबै खामानि फरायनाय खामानियाव जोङो बांसिन समखौ होनांगोन हायो नों मालाबा हबिस हिसाबै बाहायनो हायो जोङो इउटिउबार जानाया इउटिउबार बायदि खामानि मावनाया आंनि हबिस इउटिउबाव भिडिअ होनाया आंनि हबिस फेसबुकाव भिडिअ होनाया आंनि हबिस इन्स्टाग्रामाव शर्ट भिडिअ रिल्स भिडिअ बानायनाया आंनि हबिस हिसाबै लानो हायो किन्तु नों बिखौ मोनसे निसा नों एडिक्टेड जानाङा फरायबाय थानाय गथ'फोरखौ बुंबाय थादों दे आङो भिडिअबो बानायनाङा होनना बुङाखै टटेलि बानायनाङा होनाखै किन्तु नों बिखौ नोङो एडिक्टेड जानाङा भिडिअ बानायनायाव नों एडिक्टेड जानाङा इउटिउबनि भिडिअ बानायनायनि थाखाय नों एडिक्टेड जानाङा फेसबुकाव भिडिअ बानायनो थाखाय नों एडिक्टेड जानाङा इन्स्टाग्रामाव रिल्स माबा माबि बानायनायनि थाखाय जोंनि फरायफुबाय थानाय फरायसाफ्रा एडिक्टेड जानाङा मानोना नोङो जै इउटिउबाव भिडिअ होबाय नों इउटिउबाव भिडिअ होनाय लोगो लोगोनो 24 घन्टा बियावनो बिजि थागोन भिडिअ होखांनायनि उनाव जे नोङो बिजि थानाय नङा बे नङा भिडिअ होखांनायनि उनावबो नोङो नायगोन मा बेसे लाइक फैखो सोरनि मा कमेन्ट फैखो कमेन्टखौ रिप्लाइ होनांगोन भिडिअ आपल'ड होनायावनो 15 मिनिट भिडिअ माबा माबि भिडिअ थाम्बनेल बानायनाय टाइटेल होनाय डिटेल्स माबा माबि सोनाय बेयावनो नोङो
10 मिनिट आधा घन्टा 1 घन्टा खरस जागोन होखांनायनि उनावबो लाइक फैदोंना फैयाखै सोरनि लाइकआ मा कमेन्ट होनाय मानाय मेक्सिमाम माने भेलुएबल टाइम बेयावनो खरस जालाङो बेनिखायनो फरायफुबाय थानाय गथ'फोरखौ आङो आंनिफ्राय लुगैजाया केरियार हिसाबै इउटिउबाव ससियेल मिडियायाव मुखुब थानो आङो लुगैजाया आङो बेखौसो लुगैजागोन जे जोंनि फरायफुबाय थानाय गथ'फ्रा बानाय भिडिअ आपल'ड हो इन्स्टाग्रामाव होयो ना फेसबुकआव होयो ना इउटिउबाव होयो खिन्थु बेखौ हबिस हिसाबै लानानैसो खामानिफोरखौ माव नोंनि केरियार हिसाबै नोंनि मावथारनांगौ खामानि हिसाबै नोंनि गुबै खामानि हिसाबै नोङो दाला फरायफुबाय थानाय गथ'फ्रा आरो फरायनाया जोब्बाय जेबो खामानि गैला बा गुबुन खामानि मावो नोंहा सम दोङो मेल्ला हराव सानाव जायखिजाया टाइमाव भिडिअ बानाय नोङो हो इउटिउबाव हो फेसबुकाव हो इन्स्टाग्रामाव हो जियाव होयो फैसा आरजिनो नाजा खिन्थु फरायफुबाय थानायफोरखौ आङो ससियेल मिडियानिफ्राय फैसा खामायजानायखौ आङो बायो आरो आंनि सोरबा सानगोन दे मेगन सानानै बुंदों जागोन आंनो मेगन सानो लागा मा दोङो सोरबा इउटिउबार जानानै फैसा थाखा खामायगोन माबा माबि प्रपार्टि आरजिगोन बेयाव आंहा मेगन सानो गोनां जेबो गैया आङो फिउचारनि थाखाय बुंदों फरायफुबाय थानाय गथ'फोरा ससियेल मिडियायावनो जुदि नोङो 5 घन्टा 6 घन्टा नोङो जुदि इंगेज थायोबा फरायगोन मा समाव जोंनि गथ'फ्रा ओरैनो 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टाल' फरायो आरो ससियेल मिडियायावनो 5 घन्टा नोङो थायोबा फरायनाय खामानियावसो 2-3 घन्टा मुखुब थायोबा जोंनि जेनेरेशना हिउमेन रिसोर्स मारै क्रिएट जागोन जोंनियाव सुबुं सम्पद जोंनि हारिनि गेजेराव बोरै सोमजिगोन बेनिखायनो आंनि बियो रिक्वेस्टसो फरायफुबाय थानाय गथ'फोरखौसो बुंबाय थादों दे आङो फरायफुबाय थानाय गथ'फोरा जाहाथे ससियेल मिडियायाव बांसिन मुखुब थाया आरो इउटिउबाव फेसबुकाव इन्स्टाग्रामाव भिडिअ बानायनाया जाहाथे केरियार जाया आरो गुबै खामानि जाया आं बेखौसो बुंबाय थादों रावबो जाहाथे गोरोन्थियै बुजिया आंनि मोनसे रिक्वेस्टसो आं रावखौबो दाथि बुङाखै जे बिदि खालामनाङा मोना गाज्रि जायो बिदि बुङाखै आं रिक्वेस्टसो खालामदों गोरबोनिफ्राय मानो होनबा आं मोजां नुवाखै मानो होनबा ओरैबायदि जादों जोंनि मानसिफ्रा बिखौ होननानै ओरैबायदि सोलोंदों जोङो इउटिउबार गथ' फिसाफ्राबो इउटिउबार जानो लुबैग्रा जाबाय बे गथ' फिसा जायफ्रा एलपि स्कुल एमइ स्कुलाव फरायो बिसोरबो इउटिउबार जानो लुबैबाय खिन्थु इउटिउबार जानानै दे साक्सेसफुल जानो हागोन गुबुन बायदि नोङो लाख दामि गारि बायनो हागोन बिदि नंजोबाना खुराङा बेनिखायनो आंनि रिक्वेस्टसो बियो फरायफुबाय थानाय गथ'फोरा जाहाथे इउटिउबाव भिडिअ होनायखौ फेसबुकाव भिडिअ होनायखौ जाहाथे केरियार हिसाबै लाया जाहाथे बै भिडिअ बानायनाय खामानिफ्राव एडिक्टेड जाया आं बेखौसो खावलायदों फरायनाय खामानियाव गोसो हो मालाबा सम मोनोबा ओरैनो हबिस हिसाबै नोङो भिडिअ आपल'ड खालाम भिडिअ बानाय नाथाय बेयावनो मुखुब थाबाय थानाङा बांसिन समाव आं बेखौसो खावलायदों थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बुजिबायब्ला बे भिडिअखौ शेयार लाइक कमेन्ट खालाम बेसिकेलि नैबे भिडिअखौ जोंनि गार्जेनफोरा नायनांगौ आरो नोंथांमोननि गथ'खौ जाहाथे बेबायदि खामानियाव बांद्राय लाय होआ किसुमान बिफाबो दोङो जाहानि गथ'आ इउटिउबाव भिडिअ बानायनो गोरों जाबायानो बरिया भिडिअ बानायो गथ' फिसाफोरा नङा नेगेटिभ कनसेप्ट नांथ'आ इमान उन्दैफोरखौ मबाइल होनानै भिडिअ बानायनो होथ'नाङा एलपिनि गथ' एमइनि गथ'फोरखौ भिडिअ बानायनाय मानाय बेफोराव बारा इनस्टिगेट खालामनो नाङा थ' आंनि रिक्वेस्टसो बेयो आं रावखौबो गोरायै बुङाखै जे बिदि खालामथारनाङा नाथाय बिदि खालामाबा मोजां आंनि रिक्वेस्ट आं खदायबो समाजनि बाथ्रा सिन्था खालामदों हारिनि बाथ्रा सिन्था खालामदों आरो बेखौ सिन्था खालामनानै बेखिनि बाथ्राखौ बुंदों स' गोजोन्थों आरो गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट